हेलौ लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय। दिनै आं मानो होनबा बे थाइजौ गुदियावनो फैदों होनबा दिनै इमान सान्दुंबो दुङाखै आरोना दोमैलु जादों बोथोरा। दोमैलुबाबो आं गोसोखांबाय जेन बानायनो सानबाय थानाय आरोना थाइजौ आसार बानायनो होननानै। ओंखायनो आङो दिनै बानायथारनोसै होननानै थाइजौआथ' रालाय लांसैसो होमबाबो बानायनो माने सोलाबाखै होनना लानांसिगोन आरोना। बुमसोरा सामफ्रामबो दावराव जायो आसार बानायनो होननानै। ओमफ्राय आङो माने सोलाबा बायदि जाबाय थानानै ओमफ्राय दिनैसो माने सानदेबो बुमसोराङा माने बानायनो बुंबाय थानायखाय दिनै बानायसै होननानै गोसोखांबाय आरोना। दिनै आं माने थाइजौखौ दिनैनो आं बानायगोन ना बानाया बुंनो हाया, बोथोरखौ लानानैसो खालामगोन आङो। दिनै आङो माने थाइजौ गथा हानना लाखाबाय नालाय बेखौ आङो मा खालामो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो मोनथिगोन दे। जोबजासिम नायलां होमबानो मोनथिगोन। आं आसारखौ माने आं सिगांबो ओरैनो बानायखादों। ओमफ्राय जोंहा न'आव ओजोंहाय बाबाया बानायोमोन नालाय बेखौ आं माने नायनानै दोनखादों आरोना। बाबानि डिजाइन बानायगोन आरो ओमफ्राय आंनि डिजाइन मोनसे बानायगोन आरोना लोगोफोर। आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय। ज' दंफाङा बेनो लोगोफोर गोजौथार जाबाय। थाइजौआ बहुद फिथाइ थाइदोंमोन, माखासे सिरिजोब्बाय। जोंहानाव बहुद थाइजौ बिफाङा दंमोन, दा दाननानै फांनैल'सै आरोना थाइजौआ। सिगां मोजां थाइजौखौ दानना लाजोब्बाय बारनि थाखाय गिनानै। ओमफ्राय ओइथिं लामाथिंबो दं आरोना, बियो एसे फिसा होमबाबो फिसायैनो बिना माने थाबनो रायो आरोना। नै बेखौनो आं दिनै बानायनोसै। ओमफ्राय बुमसोराङा जोंहा दहयनो थाइजौ आसार निख्लाब नालाय नै बिबावनो हाननो होबायानो। थाइजौआ इयाव सेरथामसो जागोन नामाथाय, आं बारा बानायथ'ला बोथोरा गाज्रिखाय माने दिनै बेखिनिखौनो आं बानायना नायनोसै। आं बेखौ माने सुनानै लाग्रोनोसै लोगोफोर। गथायैनो सुबाय आङो। बे सान्द्रियाव आं गथायैनो दसे फोरानना लासिगोन, दैखौ रानहोग्रोनोसै। थाइजौआ बहुद मोजां, जेबो गोसोम दाखोफोरबो गैया माने। नै बिदि गोसोम दाखोन थाबाथाय सिखाजों सैनानै लाबानो जाबाय। दिनानो बारग'लायलांसै आसार जानायनि। मालाय मालाबानो बानायना लाबाय, आंना दिनैसो। बेखिनिखौनो आं सान्दुङाव होनानै लाग्रोनोसै। बेखिनिखौ सुनानै लाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय आं सान्दुङाव होनानै लानोसै। आयौ नै लोगोफोर गासिखौबो आङो हानानै न'आव लाबोबाय। आं मेंजोब्बाय सिलायाव, ओमफ्राय सान्दुंबो सिलायाव नांबाय नालाय। दा न'आव आं नैखौ संख्रि दै सोमनानै लाबाय नालाय, संख्रिजों आरामसे सुनानै लाग्रोनोसै आं बेखौ। संख्रि होदों ओमफ्राय बेखौ संख्रिजों। थाइजौआ गिदिर फिसाखाय हानायाबो समान जादिया। खावसे हाना लाबाय आरो आं लोगोफोर, ओमफ्राय खावसेखौ गथायैनो फोरानथ'दों। दा बे दैया रानबाथाय बेखौबो आं हानानै बेलेग डिजाइन बानायगोन आरो। नैबेखौ आं एसे संख्रिजों सुनानै एसे रुगारगोन आरो दसे। बेफोर आङो गेसाव दसे दोनबाय।
एसे गुरै खालामनो नागिरदों आरोना आङो बेखौ गेसाव दसे दोननानै आङो दा सान्दुङाव होफिनगोन आरो आं खावसेखौ बिदि बानायबाय खावसेखौ गथायैनो फोरानथ'दों बिराद बावसि होनना लानांसिगोन थाइजौखौ गेसाव थिखोना दोननानै बावनानै माबा माबि मावफ्लांबाय थादों एसे मोनब्रेदों आरोना होमबाबो लासै माबा रानबाथाय मोजां जागोन आरो बेखौ आङो दसेखिनि फोराननानै लाग्रोनोसै लोगोफोर दा आरो माबायदि बानायो नायलांबाय थादो दहाय सानाव आं गथा फोरानदोंमोन जे बेखौ दा आं बिदि हाफ्लेनानै लाबाय आरोना आं हाफ्लेनायखौ खोन्थाबाय थायाखै ओमफ्राय हाफ्लेखांनानै आं बेयाव संख्रि लगायदों संख्रि फोननानै बेखौ खोबनानै दोनथ'सिगोन बेखौ गाबोन फुङावसो नायफिनगोन आङो माबायदि जानानै थागोन बिदि बार नाङि बिदि खोबनानै दोनसै आरोना लोगोफोर गाबोन नायबानो मोनथिगोन माबायदि जानानै थागोन अखानाय जाबाय नै मैया जेन आङो माबा थाइजौखौ हानानै संख्रि फोननानै दोनदोंमोन ना मोनाब्लियाव बेखौ आं दासो नायनोसै दा 9थासो जाबाय आं बुंसोरांखौ स्कुल हगारखांनानै दासो टाइम मोन्दों होननानै आं नायखायाखैनो खनसेबो दा नायनोसै माबायदि जानानै दङ गुरै जाबाय आरो थाइजौआ एसे ओमफ्राय मैयाथ' थोबसेबो दै गैयामोन ना दैया माबायदि बेयो संख्रि फोननानै दोनबाय नालाय दै ओंखारनानै दं बेखौ सेबनानै फोरानसै आरो आं ओमफ्राय बे मैयानि एसे फोरानफ्रामनाय खावसेया बेखौ आङो मैया सोलाबाखै आङो बेखायनो माने ओरैनो थावल' गुदुं खालामनानै आङो बयामाव सोनानै दोनथ'दों आरो दा बेखौजों एखेलगे बानायफिनगोन आरो आं दा बेखौ सान्दुङाव फोनानै लाग्रोनोसै सेबखांनानै बे होनाय बायदि कालार नुलायदोंना नैबेखौ आङो बिदि दोनसै आरो बेखौ खुग्लुबनाय दोनबाथाय थाब राना आरोना बेखायनो माने बारा दोननोसै सान्दुङाव होना लानोसै ओमफ्राय दा रानबाथाय आङो मा खालामगोन नोंथांमोननो खोन्थाबाय थागोन लोगोफोर भिडिअखौ अननानै जोबजासिम नायबानो जाबाय आंनि आसार बानायनाया जादोंना जायाखै सोरबाफोर आरो बिनिफ्राय साबसिन बानायनो रोंबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आसार बानायनाया आसलथे बुहुद माबा दं आरोना बिबार दङ बे गावबागाव डिजाइन सोर माबायदि बानायो सबनानो एखे नङा मुसिनाङाल' आरोना मुसिबाथाय गाज्रि मोनजायो होना लाजोब्बाय आं लोगोफोर ट्रेपसेयाव उरायदों ओमफ्राय आं दैया नै दैथ' मैया होखायाखै दै ओंखारनानै थाबाय आरोना बिदि सोमनानै दोनबाय नालाय सान्दुङा बारा दुंथ'वाखै होनबाबो होनोसै आङो लोगोफोर आसारा आंनानै फोराननाया जाबाय बेखौ आङो संख्रिजों हरसे सोमनानै दोननानै सान्दुङाव होनानै लादों ओमफ्राय नैबेखौ मैया नैबेखौ आङो माने रुदबनानै लादोंमोन आरो संख्रि एसे हालदै एसे होनानै ओमफ्राय बेयाव जेबो मस्ला मस्लि होनो सोलाबिखाय बयामाव थावल' गुदुं खालामनानै सोथ'नानै दोनथ'दों दा आङो नै बेसर गुफुर लादों ओमफ्राय जिरा पाउदार लादों ओमफ्राय मोनसे पेकेट दंबावोमोन हालदै लादों बानलु लादों ओमफ्राय बेयाव सब दंजोबो आरोना मिक्सार बेखिनिखौ आं होथ'नोसै जगारा माखासे गैया बेखौ आं उनाव होगोन आरोना बेखौ आं एसे एवनानै लागोन लोगोफोर एवनानै बे बानलुखौबो एवनानै लागोन ओमफ्राय गासिखौबो उननानै मिक्सार खालामगोन नायलांबाय था बेसरखौ आं एवनाय नङामोन माने माबायाव ओरैनो गोथाङैनो होगौमोन आरोना माजा सान्दुङा दिनै बारा मोजां दुङाखैना बेखायनो दहाय मोनाबिलियावसो सौब्रबबायना आं बेसरखौ रानाखै आरो बिनि थाखाय आं एसे गुदुं खालामना लानोसै बेसर गुफुरसै बानलु
नै लगायजोबनानै लाबाय कालारा बारा जाखाङाखै उनाव जाखांगोन उन्दुनो ओंखारबाय सासे औ थाइजौ आसार बानायदों फै थाइजौ आसारा जाबाय आंना नै जाबाय माने बयामाव सोबाय आरोना दहाय आं लगायनायखौ ओमफ्राय हाखु दाखु माने आं सोनायखौ खोन्थानो हादिया मानसि फैनानै ओमफ्राय नैयाव माबा हराव संख्रिजों सोमनानै दोननायखौ गोथांखौ इयाव सोदों ओमफ्राय नैयाव रुदबनायखौ इयाव सोदों ओमफ्राय नैबे फिसाया बै आसोलनि ओंखाम जाग्रानि मानो होनबा बियो माने सब बुस्थुखौनो साखिनोसै नायनोसै होननानै दावराव जाबाय थायो नालाय बेखायनो बेखौ माने आलादा एसे फिसायाव सोना होदों आरोना गाव गोसोबानो खेवनानै जाथोंसै इयो गोखै बुस्थुखौ बिराद जानो मोजां मोनखायो इयो बेखिनियानोसैमोन लोगोफोर दिनैनि आंनि जिखिनि आसार बानायनाय भिडिअ बानायनाया ओमफ्राय सोरबाफोर आरोबाव आंनिफ्राय साबसिन बानायनो रोंबा खोन्थाहर कमेन्टआव ओमफ्राय सोरबाफोर बुजियाखैबा आंनाव सोंहरबानो जाबाय बाय बाय ना बुंस्रां टाटा होनलाय टाटा होन दे सान्दुङाव होनानै लानांसिगोन आरोना लोगोफोर सान्दुङावल' होनांसिगौ जाखाजोब्बाय मास मोनसेनि उनाव नायनोसै बेसे गोथाव जायो